ओमफ्राय बातासिरा सगाव बातासिरा खारुवा स्कुलावबो आरो ट्रायंगल स्कुल जाबाय नालाय इयावनो प्रथम बड'लेण्डनि इडुकेसन मिटिं इयावनो खालामग्रोगोन जाबाय ग्रुप नायै ओमफ्राय आरो इनि उनाव आरो जों बरपेटासिमबो लांनांगोन इनि उनाव ओरैनो दारैखो ओमफ्राय ओंखाम जोंहाथ' फैसा गैया नालाय बड'लेण्ड मोनग्रा ओंखायनो हरस खालामनांगोन मानसिफोरा आरो बारा खम फैनाय खालाम बुरजा फैबाथ' जों होबोनो हानाय नङा आरो ना ओमफ्राय इयावनो खालामग्रोदोबोदो इडुकेसनखौ माबा चाइनानि फायलायनाय चाइना खाथिनि मानसि फैलायनाय इडुकेसन खालाम इ लिरनाय मथेनो खालामग्रोमारबाय आरो मन्दलफोरनाव सोंग्रोनांगोन हाया सरकारि हा बेसेबां दङ बेसेबां गैया आरो सुनाय हरसो जामारदो इडुकेसन प्रथम मिटिङा बड'लेण्डनि ओमफ्राय थिग बिदिनो ओमफ्राय हाग्रामाखौसो थांफिननो खोमालै ओमफ्राय इ समावथ' धर्मनि संगठन खेथियकनि संगठन दंमोन सोरबा देउरि संगठन खिन्थु आबसुनिसो होगोन माने गथ'फोरासो हायोना बिसोर आरो देउरिफोरा बोरायखा नालाय उन्दै उन्दै गथ'फोरासो भबिस्वतहालागै थैया नालाय लाखिनानै आबसुनोसो होगोन ओरैनो खोनादों बेनिफ्राय बिदिनो आबसुनोसो जाफिना आबसुआसो बारा रोङामोन बेखौ ओमफ्राय देउरिफ्रासो गोरोंसिनमोन बेखौ आरो गोरोंसो लाखायोमोन बयखियाल' 40 बोसोरसोआ बयखौ साइड खालामना दोननाय रोङा समाजनि होननानै गिदिर बोराय 50-60 बोसोर आरो जन्मगत लाबोखानाय गोरोंखौ लायोमोन आरो गथ'बाबो सोरबा क्लास 9 10 लिंना लायोमोन गोजाननिफ्राय गोरों होननानै लिरनो माबानो प्रमद बर'खौ ओमफ्राय बाय इलेक्सन बिदिनो जाबावगोन होनदों खोमालै मुगा ग्रह नायनानै उमुगा थैगोन होनना बेखौ हाग्रामाखौसो मा जाफाखागोन नै मन्दिरनि घटनाखौ माबा हिन्जावखानि खोथा मा बिजोंबाथ' इनो बुंहैनांगोन जाबाय मिस्ट्रिनो बुंनाबो लाब गैया इनो बुंगोन हाग्रामा जोंना प्रमदसो जागोनबा ना बिस्वजितसो जागोनबा इसोर बुंनांगोन होननानै बेयावथ' ओरै नियम गैया जाहैगोन मा होनो इयो कनस्टिटिउसन नियमखौ मिथिखायोसो हादोरनिफोरखौ इथ' बेफोरबायदि नियम जानाय नङा होमबाबो इनो खोन्थानांगोन जोंनि बर'नि नियम नालाय होननानै होमबा हाग्रामायानो देरहाफिनगोनबो खोमा र' होनबा इ सेंग्रा गथ' इदिनो बिदा बिफं हिसाबै थाथोंसै उनाव खिन्थु इखौनो इथ' खम बयस नालाय बा उनाव इनो जाहैफिननांगोन होनबाय र' इथ' थब बोरायगोन नालाय हाग्रामाखौनो जाहैगोन हाग्रामायानो जाहैगोन खोमा र' दा 99खौ हाग्रामाया खालामना होनांगौ दा थब होनबा इनि नियम नालाय मानसि खानाय गन्थं खोमा सुसु दुदु नलबारि जेरै गथ'फोरा जाना देरो नालाय बेयाव साइकेल मेकार हाखार दखान खेथि बाथिनि हाखार साखार बेगर बिज मोननाबो जेरै थांना थानायफ्राय इदि खोमावथ' आथिं थोंनैया पाहाराव गाबाय माबा मोनसे एम लाबा थोंगोर गसंना थानाय आखाइ बिबार इयाव साथि लानायसो जायो ना मायबा नांसिखा बर'नि नामा नेट गुगोल इंराजफोरा आरो फैनानै लामाखौथ' रावबो हेंगाराना टाउनफोराव ओइ बेलेग जाति गोजा होननानै नोंसोर थाना होनबाथ' बेलेग लामाखौ फरायबा जों बानायना नागिरबाथ' जायो नङा रावबो हेंगारनाया खोब बेसे 100 बा 200 हेंगार बाखियाथ' हेंगारनाय नङा लामाखौ आग्लानि फुराना लामाखिनो थानांगोन आरो फुराना लामानि मेन सेन्टार मालाय बेलेग जाथिया थाखायो दखान पाहार होनो जों दखान पाहार होनायनि खाबु माबाया संस्कृतिफोरा टेंला मोसानाय दांला दांसि मालफोर फाननोबा आरो मानो मिलायनोबो